Hello everyone, good morning गासिखौबो बे मर्निं ब्लगाव नोंथांफोरखौ बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे आंनि गोदान भिडिअहाय नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना दिनैहाय माने फुंनि माने ससे भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोना आंनि ब्लगखौहाय नायलांबाय थादो दिनै फुंनिफ्राय आं मा खालामो बेखौनो नोंथांमोना आं शेयार खालामगोन आरोना जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोना बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो फुंनि नै बिराद थान्दाखालै मर्निं नै अमानो बाजार होबाय नै आंना अमाया देरबाय सिगांनि ब्लगाव कन्टिनिउआव माथाम दंमोन ना मानैखौ फानबाय आरोना नै दा फिसा मासेयानो नै देरबायानो नै आंना आं 2018आवनो गायदोंमोन बे दंफांखौ ओमफ्राय नै देग्लाय फार्स्ट टाइम थायदों आरोना नै फिथाइया माथो आंना जानोनो मोनाखै गन्थं गारायनि थाखायनो अखा फैदोंमोन मर्निंनिफ्राय मैया हरनिफ्रायनो अखा फैदोंमोन आरोना पुरा दाउआबो जाफाजोबखायोलै अमा बेदर बिबु बान्दार बिखा पुरा मिक्स बेयाव थाव बानायगोन आरोना पुरा मेजेम मर्निं ओंख्रिया जोंना बेदरजोंनो स्टार्ट मर्निं ड्रागन फिथाइ जानोसै आरोना खादों बोरै जागोन जायाथाय दिनैसो खानाय आरोना बोरै जागोन जाला मिथिला गैया बोरै जागोन जालाथाय दिनैसो खादोंना बानलुआबो दहायसो फुङाव पुरा ताजा न'नि आरोना न'नि बानलु बरिया मोनबाय नै अमा बिबु बान्दार मिक्स आरोना गासिबो जमा आरो थाव माबा खालामदोंमोन ना थावखौ दिहुनबाय आरोना ओमफ्राय दा नै बेखौ जासिगोन मेजेम फानलु पियास होनानै दाहाय देखायगोन आरो लगायनायखौ बरियानो पुरा मेजेमनि थावखौ पुरा दिहुनजोबनानै ओमफ्राय दा बेखौ मैगं हारि संनानै ओंखाम गुदुंफोरजों लगायना जागोन आरोना बरिया गोथावै मावनो थाखाय पुरा रेडि पियास फानलु हेनरिया नै मादि उन्दुना दङ अखासो फैलायबाय अखा फुंनिफ्रायनो पुरा अखा नै आंहा खुमब्राया देरथारबाय मैया थाइसे जाबाय पुरा मिक्स खालामबाय नै बरिया जानोसै आरोना मेजेम ट्राइ खालामसै आरोना अमा मेजेम फारायनाया पियास बानलु होना बरिया माबाबाय दायो ओंखारदों बरिया जानोसै आरोना ट्राइ खालामना जा टेस्टि नांखायो आरोना गोथाव मोनो दायो माने माबा मैस्था दाननो नागिरदों आरोना बाबाया माहाबा लांनोनो आरोना सिमसानो ना मा हाजोआव फैगोन आरोना अरुणाचलावहाय दा बेखौनो खानो नागिरदों आंनि मैस्था बागान दैसा सेरावहाय नै बेखौ दानथ'दों आरोना माने बाबाया अरुणाचलाव लानो थांगोन आरोना बेखाय खानांगौसै आरो सोलोंनोसै नै ओंखाम जानो नागिरबाय आरोना नै अमा बिबु बान्दार ओमफ्राय बे अमा मेजेमजों पियास ओमफ्राय नैबे दालि खुमब्रा ओमफ्राय ओंखाम लाबाय जानोसै आरोना आं नै ड्रागन फिथाइ जानो नागिरदों आरोना हारसिंनो लेबना जानोसै खुरै सुरै सिगाथिखौ लाखाजोब्बाय पुरा हारसिं लेबना जानोसै आरोना माथोलाय आं नोंनियाव गय बिहरनाया ए बिदिबा आं लेबना जागोन ओमफ्राय नै लेबबाय वाव जि बरिया गखादों दायो नै हानानै लाबाय हाना लाना जानोसै दायो हानानै लाखांबाय आरोना हानानै लाबाय दायो जानोसै दिनैसो खानायना बारा खादोंबा बारा एसेबां माबा जाया खैसिब न माने खानानै हरसे दिननो मोनबाला पुरा गोदै जासिनो आरोना दायो गोदैबो गोखैबो बेबायदि जादों आरोना इयो मांखौ
Nóc mà đây cái thông mình đang chúng ta đi ăn không đây fra drown fra giặc mình lại terus tabai thằng này fra đây này susu goi zai le ang to de brad goi zakayar na goi mình zabre mane thì fra mà bạn này oma bitu zan này fra goi zan lui khaber na pre goi zan lui này mình ra mình càng zan là grbe na mane mezem buri bang beta benan kene za grbe na goi mình phaya cái mình mane bina nok lai ne mình wow kitu thapla cái mình na da zan se đâu đây mà bạn quay cái già bé nè quay mình ra bác sơ han tìm mình cứ sụp cái hay quay già bé hay quay già nè mà bạn gì sum nè đơn đơn gì sum nó thắc cái rồi san bahai phải được nè rồi gì cứ sum nó làm sao rồi nè bidiब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ जासिनाय थाबाय जायफोरा नायबाय आरो आंनि चेनेलखौहाय जायफोरा साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो मा एम्फौ बिरबाय थादो दे डिस्टार्बनो दायो आं गय मोनजाबाय नालाय दिना फुरा मोजां थांसै नालाय जि सुना लानोसै बेनि उनाव दसे रेस्ट लानोसै आरो ना माने गगादों डिस्टार्ब जादों आंहा गन्थङा उन्दुनोबो हाया मानोबो हाया थेंक इउ बाय बाय